थाइबेसे दाउआलाय दाउखौ आं माबायाव बायदिलै 200 200आव 340 बायनानै ओमफ्राय 300 थाखाल' जायोना 20 थाखाल' बेसे गोबाव जाखोब्रा आदायालाय मथा मथि 16 बोसोर जाबाय 16 बोसोर ना दिनैसिम 16 बोसोर जाबाय ना आच्छा लकेल दाउ ना गासिबो न'नि फिनाय नामा ना मालाय फिला न'निसो ना आच्छा आच्छा बेसे जायोब्रा 20 थाखा करि ना आच्छा ओरैनो ना सिंगि बियो ओरैजाय खुसिया ओरैजाय बेबो लकेल ना ओरैजाय अमा केजि बेसेबांब्रा आदा 350 ना माबेसे बुथारगोन दिनैलाय मानै जोब्बाय नामा मानैबो बेसे गोबाव जाखोलै अमा फाननाया बेयाव खै बोसोर जाखो गोदोनिफ्रायनो अनुमान ओइ अमा बायनायाव ओरैबायदि बिर मानसिफ्रा जोब्बाय नामा आलिना अमाया जोब्बाय नामा जोबसिगोन केजि बेसेबांब्रा 350 ना 70 बबेनिफ्राय लाबोनायलै बर'फोरनि ना बेसे गोबाव जाखोब्रा आरो अमा फाननायालाय 8-9 बोसोर बे सिगांसिन ना आच्छा नै ओरैबो अमाया बे बिराद गिदिरानो केजि बेसेबां 350 न'नि नामा ना नोंसोर फायखारिसो नामाब्रा फायखारि नङा ना न'निसो आं दा जानायगोन र' जाय खोन्थानोसै आङो अमा फिसा फाननायखौ नै ओरैजाय अमाया কিমান পয়সা কোকাই গাহৰি হা 3500 এটা কি গাই নাকি দামুরা আচ্ছা কম নহব ডাঙৰ না ক'ৰ আনিছে আপোনালোকে গোগামুখ ঘৰ ক'ত আপোনাৰ গড়পাৰা কিমান বছৰ হ'ল আপুনি এইটো কাম কৰা 7-8 বছৰ ন এৰিব পাৰি না এতিয়া এইটো কাম এৰিব পাৰি না নোৱাৰে বিয়াৰ লগতে লাহে যায় ন আপোনাৰ শেষ হ'ল নেকি এইটো কাৰ আপোনাৰ শেষ হ'ল না একটা আছে ন बे जाबाय जोंनि नोलोबारि हाथायाव ओरैजाय बेबो मा अमा बायदि नामा मादैया किमान itu किमान 35 बोथोराबो ओरैबायदि गरम दसे खोन्थाबाय Kok anis ya data itu kusia tuh lokal lagi lokal no एबार ओरैजाय दख'ना फाननायखौ खोन्थानोसै नोंथांमोननो नोंथांमोना नायलांदो ओरैजाय दख'ना बेफारबो खोन्थानोसै आङो नै ओरैजाय दख'ना फानदों जोंहा बिनानावा माब्रै दिनै दखाना बाजारा मोजां ना गाज्रि मा हेबदों बिलाय बेयो मा बुस्थु बेग बानायदों ना बेयो मा बुस्थु अ नै बियो बिदि हेबदोंनो थाइबेसे बिलाय 300 ना सानसेयाव मोनबेसे हायो सानसे इदि फिसाखौ ना आच्छा मोजाङानो नै सोरबाफोर जुदि नांगौबा जोंनि नोलोबारियाव फै बे बेगखौ नांगौबा नै अबे हाथायाव थाङो नोंलाय शुक्रबार मंगलबार बेनिफ्राय बिस्तिबार सोरबाफोर जुदि बेगखौ नांगौबा बिस्तिबार शुक्रबाराव फैनानै लांफैनो हागोन थाइबेसे होनदोंमोनलाय 300 थाखा 300-400 ना ओमफ्राय नोङो दखान होनाया बेसे गोबाव जाखो 3 बोसोर ना ओरैजाय फैनोसै गासिबो दख'ना दखान गोजान ओरैजाय नोंना लाय माबोरै दिनै बेफारा गरमथार ना
गरम खै बोसोर जाखो जाबाय 8 बोसोर 8 बोसोर खोनादोंना 8 बोसोर जाबायनो सोरबाफोर जुदि नोलोबारियाव फैनोबा फैदो दख'ना लांफै नै ओरैजाय बाजैजों एसे रायलायनोसै बाजै खबरा मोजां ना खबरा मोजां मोजां मा जि मोनो रा बाजैनावलाय बिराद मोजां मोजां माथा दख'ना मोजां ना साइज मोनो बबेनिफ्राय लाबोयो मालफोरखौ बेखौ क'क्राझार बरपेटा क'क्राझार बरपेटा ना खै बोसोरसो जाखोब्रा बाजैया आङो 10 बोसोर जाबाय 10 बोसोर ना आच्छा बेफाराथ' मोजाङानो सोलियो खोमा ना दासान्दि बारा मोजां नङा दासान्दि बोथोराबो गाज्रि खेथिनि बोथोर नालाय ओमफ्राय मा हाथायाव थाङो जोङो सुक्रुबार थाङो नै नोलोबारियाव थायो आरो जयरामपुराव थायो जयरामपुरावथ' गावनि एक्सट्रा न' दंखायो ना दखान आच्छा सोरबाफोर जुदि लांफैयोबा फैनो हागोन नै मोजां दं ना दखानावबो मोजां आरो बिथाङा हलसेलबो हरोनो जयरामपुराव सोरबाफोर जुदि लांफैबा लांफैदो नैबे बाजैनिफ्राय जयरामपुराव फैना लांफै जयरामपुर मेन सेन्टारावनो दङ आरो जाय खोन्थाबावनोसै आङो नै आब'आ नै माब्रै आब' गरम ना थान्दा खबरा बिराद गरमथारहाय गरमथार ना बोथोरासो गरम ना खबरासो गरम बोथोरानो गरम माब्रै बेफार पार्टिफ्रा दिनै बेफार पार्टिफ्राथ' दासिमबो जाथाराखै ना बेसे गोबाव जाखो दखान होनायालाय दखान होनाया 20नि आरो गोजौआवसो जाबावबाय 20 बोसोरनि गोबाव गोजौआवसो बाव बाब मालखौ बबेनिफ्राय लायो उदालगुरि लायो औ बेनिफ्राय आरो मालाबा रङिया थाङो ना बिराद खस्थ' खालामदोंमोन ना दायोथ' थांनांला खोमा लायनो ना थांनांगौ दायो समाय बादि बासिनानै थांनांगौ आरो ना औ बिहरबा नांगौ बायदि मोनजोबा नालाय आच्छा दे होमबा ना बेफारखौ मावदों सोरबाफोर जुदि आरो ओमफ्राय नोंना दखाना अबाव दंदों नोंना पारमानेन्ट दखाना जयरामपुर सोरबाफोर जुदि नांगौबा जयरामपुराव थांनानै लायनो हागोन ना आच्छा खोन्थाबाय आं नोंथांमोननो ओमफ्राय मा हाथायाव थाङो सुक्रुबार थाङो सनिबार थाङो औ ओमफ्राय मंगलबार सानथाम ना सप्तासेयाव सानथाम आच्छा ठीक আছে ओरैजाय खोन्थाबावनोसै आङो ओरैजाय दङ ओमफ्राय मा होनो बिदिखौहाय माबायाव गलाव होनानै आलायना फाननाय बे खोन्थासै नोंथांमोननै नुदोंना मोजांनो सोरबाफोर जुदि बायनो फैबा फैनो हागोन जोंनाव नोलोबारियाव सप्तायाव हाथाय जायो मंगलबार खालि सोर बिनि मालिकआलाय बोरै मालिकआ अबाव थांखो गैया ना आच्छा नै जोंनाव मोजां फानफैथारदों जोंना बे जाबाय जोंनि जायगानिलै आदा गेगेर मोजां ना खबरा दङ जोंना बेबायदिनो टुकटाक बेसे गोबाव जाखोलै आदाया बिदि मावनाया मावाखैमोन दायो खामानि समाय मावोमोन आङो आच्छा नङा बेखौ मावनायखौसो होनदां हाथाय थांनाया इन्टु जादों इयाव खामानि गैयैखाय इयाव फैबाय थारमाने आं आच्छा बिदि आरो ना दामाने बेयाव फैनानै माबायदि मोनदों गोसोफोरखौ माबायदि बेफार पार्टिफ्रा मोजाङानो सेलार मोजां ना फाननाय बेबस्थाफ्रा फाननाया बिदिनो थाङो हाजिरा जायो ना हाजिरायालाय फानसाबनो हायोबाबो गोलैयो बिदिनो आच्छा ओमफ्राय बाजैयाबो थायोमोन बाजैया इयाव माबा मालायनो थांदोंनो ओमफ्राय मा हाथायाव थांनो खोन्थादोलै आदा आं हाथायाव थांनाया मंगलबारनिफ्राय खालामसै बुधबार बिस्थिबार शुक्रबार औ ओमफ्राय शनिबार गेप्स ओमफ्राय रबिबार ओमफ्राय समबार हाब मोनबेसे जाखोलै 6ता माने सप्तायाव बिथांमोनहा सानसेल' रेस्ट लायो माने 6 दिनखौ हाथायनि गिदिंबाय थायो खै बोसोर जाखो होनदों बेयाव माबानाया ओरैनोथ' दख'ना जों जाबजों दायो 2000 माबायाव 1800निफ्राय मावदों 1800निफ्राय होनबाथ' एसे जाबायानो ना आच्छा दे बिदिबा जुदि सोरबाफोरा जुदि लांफैनो हागोन नङा होमबा एनि मा होनो मा बारावल'सो बन्द देवबार सनिबारावल'सो बन्द'नो ओमफ्राय माने मोनफ्रोमबो हाथायाव गिदिङो बिसोर जायगायावनो गिदिंजोबो फैलायबाय बेयाव फैलायबाय मोनसे दखानाव हाबलायबाय आं नै बे जाबाय जि दखान याय बाजै माबोरै खबरा मोजां ना दिनै हाथाय दा मंगलबार हाथाय ना माबोरै बेफार माबाफ्रा मोजां ना बेसे गोबाव जाखो बाजैयालाय दखान होनाया 15 बोसोर जाबाय ना आयौ होमबा गोबावानो जाबाय दे ओरैनो मेन न'आव बबेलै बाजैना हा बाजै
नारेंगुरि जोनोम न'आलाय बबावमोन रा बाजै नालाय गहपुर आयौ आयौ 15 बोसोर जाबायना अबे बे हाथायाव थाङो बाजैयालाय ओमफ्राय गैला मोनथामल' बे जाबाय नोलोबारि जायगायावनो दङ बियो सोरबाफोर जुदि मालाबा जुदि नांगौ जायोबा नोलोबारियाव फैदो बे नोलोबारियाव पारमानेन्ट थाखायो बाजैया ओरैबो मोनसे दंबाय नै जोंहा बिउटि पार्लार सोरबा जुदि नोलोबारिनियाव फैनो हायोबा देलायनांगौबा फैनो हागोन बोरो दखाननि मालिकालाय अनारालाय नै सिङावसो दं बाजैया आबाब माथो मोजां नुथारदोंलै बाजैखौ समायनानो बेसे गोबाव जाखो बाजैया इयाव पार्लार फैनाया 4 बोसोर जाबायना माबोरै खबरफ्रा मोजाङै ना बाजै मोजां लानोलै आयै आंनाव सेरानाव नायसां सेराखौ आयौ हाथारलालै गोलोमनायजों बेसे लायो बाजैया खानाय माबा होनायफ्राव बिदियाव ना बेसेसो लायो बे जाबाय नोलोबारियाव दङ नै दखान मालिका खै बोसोर जाखो होनदों 4 बोसोर जाबायना मोजां ना बर्थमान कास्टमारफ्रा फैयो दा मोजाङैनो मा समाव बांसिन जायोब्रा कास्टमारफ्रालाय फुजायाव ना दालाय दा एसेल' ना बे जाबाय जा नोलोबारि सेन्टारावनो दङ सोरबाफोर जुदि एसे खानाय बोनाय बा मोखां एसे साफा खालामनो गोसोबा फैना बानायफैनो हागोन जोंना बाजैनाव